गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायनानै लाग्रोबाय, जायखौ जोङो बर' हारिनि बिफा होनोब्लानो जों बयबो मिथियो आरो सिनायो। बिथाङा दोंसे सुंद' खन्थाइ लिरनानै गालांनाय बे खन्थाइखौनो आं आवरायनो थाखाय आखायाव लादों। लोगोफोर, अब्ला थोदो गोबाव खालामालासिनो खन्थाइखौ आवरायनोसै। आं थैलांनोसैयाव आंहा एसेबो दाहा गैया, नाथाय आं थैनायनि उनाव आंनि सानस्रियाबो थैफालाङोब्ला बेवहाय आंहा बुंस' हायै दुखु थागोन। लोगोफोर, खन्थाइया एसेनोसै। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालाम, सापर्ट खालाम।